गोदानै सायख'जानाय बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरिफोरनि दिनै समायखिरा लानाय हाबाफारि बेहाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मान बावफैबाय मा फोरमायगोन बे बुब्लियाव? जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गिबियावनो बर' थुनलाइ आफादनि आबुं मोनसे गोदानै मावफुं आफाद मोननो हाबाय आरो बेखौ लानानै जोंहा जोबोद रंजानाय दं आरो बिनिखायनो बिथांमोनखौ जोङो बर' माहारिनि जानानै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो बिथांमोननि इयुनाव बर'नि राव थुनलाइजों लोगोसे माहारि जौगानायाव जाहाथे मोजाङै मोजां बयबो बिथांमोना खामानि मावलांनो हाथों बिनि थाखाय जोङो बिथांमोननिसिम गाहाम हामलायथि लोगोसे जोङो मोनसे मिजिं लाखिबाय आरो बिनि लोगोसेयैनो बिथांमोना जिहेतु दिनैहाय गोदानै जि आफाद आबुं आफादा गोदानै गोजामनिफ्राय बिबान लागोन आरो बियो जाहाथे गासैबो मोजाङै मोजां जाफुंसारो आरो उन समाव जाहाथे बर'नि आरो गुबुन गुबुन जोंनि बुहुमाव थांना थानाय बर' फिसाफोरनि थाखाय बर' थुनलाइ आफादा मोनसे गार्जेन आफाद हिसाबै बिथांमोनहा जाहाथे गासैबो बिथिंखौ नोजोर बोनानै संदाननानै बर' फोलेरनि सुबुंफोर थांना थानायनि जोंनि रावजों लोगोसे गुबुन गुबुन बिथिङाव जाहाथे फोजाखांनो हायो आरो दुलाराय बर' फरायसा आफादा अरायसम जोङो बर' थुनलाइ आफादा मोनसे गार्जेन आफाद हिसाबै जोङो बिथांमोननि सुबुरुन बिथांमोनजों खामानि मावफानाय आरो गुबुन गुबुन समाव माहारिनि दावगाथायनि थाखाय जों अराय मदद एबा बिथांमोनजों लोगोसे दङ।